जाखांबाय आलु बाथोनजों फुंनि मॉर्निंग कितना हो गया अभी 7 बजने वाला है। ड्यूटी में जाना पड़ेगा अभी। ये क्या क्या सामान है अंदर में, ओह क्या क्या है रे। ये है मेरा साथी है ये है बंडल है। उसको बैग को बुकना पड़ेगा। मैं गाकर लाने जा रहा हूँ, ज़्यादा दूर नहीं, सामने है। ये देखो, ये इस तरफ वो घर देख रही ना। गाइखेर लायनो थांगासिनो जाबाय ना गाइखेरा सेरखांबाय बिग्राय थाम्फै अरबाय नामालै थाम्फै नामा नुदों 2 लिटार लाबोबाय गाइखेर आइदै जाबाय सान्दुं दुंगोन खोमा स्कुल टाइम जासान्दि बै जिखौ बैयाव दुरुनना गालांनो बे गस्ला फेनफ्रा थांनोसै बेसेबां खै मिनिट लायो नायनि र'। फाइनालि मोनफैबाय दखानाव। ब्रेन्सखौ खोलिना गालांबा बोरमाया गाखोना उन्दुना थाजोबो बेयाव साला। हा माहाजोन जाग्रा लानो नागिरदोंलां नै मोनसेल'सै गभर्नमेन्टनि दामि दामिथार माथो ना मोनगोन ना मोनगोन होनना बुंदोंलै नै 100% मोनो मोननायालाय माबानिसो गभर्नमेन्टनि बिराद मोजांसो लबो नेকি लटारी itu मालिक হব আৰু বাস আছে আল্ট্ৰা আছে টাটা কিবা আছে মহিন্দ্রা টার আছে মোক লাগা বস্তু নাইছে নি এ নলবাৰী ৰঙিয়া এক্সেল টো ভাল পাই মই এক্সেল নাইছন Duh. Salengra customer सासे फार्स्ट बहनि खालामफैनाय नि 12 किलोमीटर ने सफैबायानो नै चाय गरमा गरम चाय पी लो दूध का चाय लोकेल गाइखेर दे साहाखौ लोंना लाग्रोनांसिगोन आंबो लोंला नोङो साहा
सा लोंलांला